दिनै पहलगाम बुथारलायनायनि 1 बोसोर आबुं जाबाय। 2022 नि 22 एप्रिलाव थिउरियाया इनायै बुथारलांदोंमोन। पहलगामाव जिउ खोमादोंमोन सा 26 दावबायारिफोरा। पहलगाम गाग्लोबनायनि फिनजाथाय होदोंमोन भारतआ आरो फाइकिया पाकिस्ताना अपारेशन सिन्दुरबो सालायदोंमन। पहलगामाव थिउरियाया उदखारनि आखायाव थैनायफोरखौ गोसोखांदों आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ भारतआ माब्लाबाबो थिउरियानि सेराव खर' गंलाया आरो एक्स हेन्डेलाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ फिन रायखांबाय बे थाथायखौ। पहलगाम बुथारलायनायनि 1 बोसोर आबुं जाबाय। 2022 नि 22 एप्रिलाव थिउरियाया बुथारलांदोंमोन आरो पहलगामाव जिउ खोमादोंमोन सा 26 दावबायारिफोरा। सर ने भी मॉर्निंग में अपना ट्वीट किया है इस चीज़ का कि मुझे 26 फैमिलीज़ के लिए दुख है और पहलगाम का अटैक को 1 साल हो गया। तो ये एक ऐसी घटना है जिसने सिर्फ हम 26 परिवार नहीं अफेक्ट किए हैं, इस पूरे देश को और पूरी दुनिया को कहीं ना कहीं इफेक्ट किया है। बहुत सारी चीज़ें आती हैं, बहुत सारे सवाल खुद से आते हैं कि मैं क्यों गई वहाँ पे, मुझे नहीं जाना चाहिए था।